Hello everyone. So दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनखौ आं आसा खालामो आंनि भिडिअखौ जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आरो दासिमहालागै जायफोर आंनि भिडिअखौ साबस्क्राइब बानायाखै अब्ला साबस्क्राइब बानायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो मोनसे बुस्थु लायनानै दिन्थिनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन अब्ला नुनो मोनगोन ना मा होनो लोगोफोर। दायो स्टार्ट खालामनोसै। नै आङो ग्लभ्स लाखाबाय आरो केरि बेग लाबाय। स' दायो लेट्स गो स्टार्ट थांनोसै। माबाबाय खेबथें लांनो नागिरदों। स' दायो थांनोसै आरो सिस्टारबो दङ। ओमफ्राय मा होनो आंना बिनानावफ्रा भिडिअ खालामनानै होनाया जायासै आरोना। होमबाबो आङो आपल'ड खालामनाय जाबाय आरो कारन फार्स्ट टाइममोन आरो बे भिडिअ खालामनानै होनाया। ओमफ्राय आंबो जादों नालाय जादों बेबायदि सानदोंमोन। ओमफ्राय नायासै। ओमफ्राय बेबायदि कन्डिसन नुनाय जाबाय आरोना फिसा साहै। जेबो नङा इट्स अके। ओमफ्राय बै हस्पिटाल ओमफ्राय अनेक बुस्थु गायो आरोना। ओमफ्राय आंबो दायो प्लास्टिकआवहाय हासार लांसै। दा सारबो गैया खोमा होमबाबो लाना थांसै जों। हा आयौ फैबाय ग्लभ्सआनो थाबोबाय नङा मा जाबावगोन आं दा। ग्लभ्स लाबोदोंमोन गोबोरखिखौ दांनो माजों दांबावगोन। थिसि लामायाव गबोबायदां ना गारि सायावनो गबोबाय। नैबे हासारनि थाखायनो फैनाय जादों। ओमफ्राय होबायबो नै माहाय बुरजा लाखाबाय। जा बायदिसिना गायखायो मैगं थाइगं जा गोलोमजोबलायलायबाय। दायो थांनोसै बे ग्लभ्सखौ फुला आङो। खुसुनलायलायबाय फैदो थांसै। दिन्थियाव दं दांलै सारा। हस्पिटालखौ नायनो बायनो ओइथिंजाय ओरै बेक खालामना जि लेथ्रा गोबोरखिया। गारि गंसेखौ नारनोनो बोलानो गैला नै। ओमफ्राय दुकानाव फैबाय आरोना फैथावथावै दायो मेथाइ लाना थांसै। दाया गावनि दुकाना गासिबो बन्द गोजाना। ओमफ्राय दखान सिङावनो दायो फैसाबाय आरोना। ओमफ्राय दा मेथाइ जाग्रा लुग्रा साना सुना बायनानै लांसै। नै बियो दखाननि फिसाजो बेग। ओमफ्राय मा होनो मैयायो हासारबो होनाय जायासै। ओमफ्राय दिनैसो होनोसै आरो ओमफ्राय मैया हासार लाबोनाया प्लास्टिकआवहाय जाहैबाय गोबोरखि हासार। ओमफ्राय बानलु नैयो। ओमफ्राय नै फिसा फिसा बानलु। ओमफ्राय नैयो बिलाहि मैथा। ओमफ्राय आरो बानलुबाव नै बियो नै बिथिंबो एम्फौ सुमु। ओमफ्राय नैयो फान्थाव नैबे मैफ्राय नैयो। ओमफ्राय नैबे गंगार दुन्दिया गंगार दुन्दिया। नैबेनो जाहैबाय जोंनि मा बागान होनोमोनलाय बिलाइ बागान। बिलाइ बागान। ओमफ्राय बैथिंजायनिया मा बागान? बैथिंजायनिया सेलेन बागान। सेलेन बागान नै सेलेन बागान। मैथा बागान फानलु बागान फान्थाव बागान मैफ्राय बागान गंगार मस्ला बागान सानजारिन जाहैलायबाय आरो। स' गाइस नोंथांमोना जेरावबो माने गायनो जेबो सुबिदा गैयाब्ला नोंथांमोना नै बिदि टाब बानायनानै दै खिन्थालाय एसे नायना लाथों बिथांमोनाबो
बेबायदि खालामनानै गायना ला आरोना नै गासिखौबो गायनो हागोन आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों स' जुदि मोजां मोन्दोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय ना मा होनो नोंखौ बोरै खिन्थाब्रा एसे सासे दङ बिथिंजाय भिडिअ बानायना होग्रा ओमफ्राय नैयो सेकेन्डआव भिडिअ नैयो एसे हमना होबाय थायो आरो ओमफ्राय मैयायो सासेखौ हमनो होबाय आङो भिडिअखौनो फिसा खालामना होबाय आरोना दा नायजाया बारा मोजां नङा आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोन्दोंब्ला अब्ला सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि अननायजों जाहाथे आंबो एसे माने गोजौआव थांनो हानाय बायदि ना मा होनो लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय